दिनैनि समाव बर'नि गाहाय जेंना बुङोब्ला हानि जेंना आरो बे हानि जेंना जेंसिखौ लानानै जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोङा गोबां बर' ओनसोलफोरनि हानि जेंनाफोरखौ सरकारनो आसि थुनानै फोसावबोगासिनो दं आरो गोबां ओनसोलाव जोंनि खौरां बिजोङा गोहोमबो गोग्लैहोनो हादों। बेबायदिनो फिन आरोबाव जोंनि खौरां फोसावनाया सरकारनि सायाव गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड बुब्लिनि खौरां बिजोंनि गोहोमजों रायजो राजाफोरनि मोनसे गुबै जेंनाया सुस्रांजानायनि लामायाव। हानि जेंनाखौ लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ उत्तर रुनिखाटायाव गाबोन नायबिजिरहैसिगोन। थांनाय बावैसो सिगां उत्तर रुनिखाटा ओनसोलनि रायजोफोरा थांनाय गोबाव समनिफ्रायनो रायजो राजाफोरा जेंनाजों मोगा-मोगि जाबोनांदों आरो हानि पाट्टा नाम जारि मोनाखै होननानै खौरां बिजोंनि सिगाङाव अजद लाबोदोंमोन आरो बे अजदखौ जोंनि खौरां बिजोंनि गेजेरजोंबो फोसावनाय जादोंमोन। खौरां बिजोङाव फोसावनाय लोगो लोगोनो खौरांखौ मिथिनानै इएम रनजित बसुमतारीनि गोख्रों नोजोर आरो थांखिजों प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा उत्तर रुनिखाटा हालामनि रायजो राजाफोरनि जेंनाखौ सुस्रांनो सिगांबोबाय। उत्तर रुनिखाटा हालामनि जेंनाखौनो लानानै गाबोन उत्तर रुनिखाटायाव भारत सरकारनि हा फुंखा बिफाननि मददाव बिटिआर हालामनि सिङाव थानाय रेभिनिउ गामिफोरखौ ड्रन आरो गोदान मुगानि आदबजों जरिब खालामनाय आरो खालामफिननायखौ बेखेवनाय जागोन। बेखौ मिथिनानैनो जरिब खालामनायनि गेजेरजों गासै जेंनाया सुस्रांजागोनखौबो मिजिंथिनायजों लोगोसे गावसोरनि गोजोननायखौ खौरां बिजोंनि सिगाङाव फोसावदों एबा फोरमायदों ओनसोलनि गुन गोनां रायजो राजाफोरा। बिदिब्ला फैदो ओनसोलनि रायजो राजाफोरा आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारखौ लोगोसे आरो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीखौ लानानै मा गोजोननाय फोरमायदों आरो रायजो राजाखौ गाबोननि बे हाबाफारियाव माबायदि बाहागो लानो खावलायदों जों आबुङै मिथिना लादों। दिनै मोनसे गोजोनथाव बाथ्रा खौरांगिरिनि गेजेरजों मोनसे फोसावनाय जे फैगौ 13 थारिख मेनि 13 थारिख मोनसे प्रग्राम। दा बे प्रग्रामानो जाहैबाय जोंनि उत्तर रुनिखाटा आरो पश्चिम क'क्राझार मौजाथि बे मोनथाम गामिया जोंहा माने मेप गैजाया 1950 सननिफ्रायनो। दा बिनि थाखायनो बे मोनथायनि थाखाय गाबोन मोनथाय राहा होनो गाबोन बिटिआरनि जे मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार फैगोन आरो बेजों लोगोसे जोंनि 14 नं समस्तिनि हानि बिफान सोद्रोमा मावफुं रनजित बसुमतारी नुजाफैगोन। जोंनि उत्तर रुनिखाटा मौजाथि आरो पश्चिम क'क्राझारनि बे हानि मेप गैयै बा जुरिब जाजायै मियाथि पाट्टाबो गैयै बिनि सोमोन्दै मोजां खौरां मोननो होनो थाखाय गाबोन नुजाफैगोन। बेनिखायनो जोंनि मोनथाम समस्तिनि मौजाथि आरो पश्चिम क'क्राझार उत्तर रुनिखाटायाव थानाय मेप गैजायै रायजो राजाफोरखौ आङो नखरे जाहाथे रावबो थाबोआलाजासे बेवहाय बाहागो लाफैयो। आं बिनि थाखायनो रायजोनि जानानै आइ आफामोननि जानानै आं बेखौ गुरै खावलायहरनाय थाबाय आरो बेवहाय इउपिपिएलनि जे मावफुं सोद्रोमा बिथांमोननिसिम आं जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि बे उत्तर रुनिखाटा आरो मोनथाम सिटनि माने मेप गैजायैनि थाखाय जोबोद माने खौरां मोननायखाय आरो खौरां फोसावनो होनायखाय आं ओंखायनो जोबोद साबायखर थाबाय खौरांगिरिनि सारमोननिसिम। आंनि बुंनायखौ आं बेवहायनो रायजोफोरखौ हांख्रायहरनानै आरो गाबोन जाहाथे बे प्रमद बर' सारमोन आरो रनजित इएम सारमोन फैनायाव जाहाथे रायजो राजा आफाया गोगोम एखेबारे फैथारनांगौ होननानै आं खावलायहरनाय जाबाय।